सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 19 अक्ट'बरनि बिसानाव फारियै क'क्राझारनि अचिन्त नार्जारिनि फरायसानि गियान, अनजाथाव बसुमतारिनि समा दा बेसेबां जाखो, क'क्राझारनि दिनेश बसुमतारिनि गोजां बोथोर, खामार दैसा गोजौ फरायसालि बाक्सानि दैथुन बसुमतारिनि सोलोंथाइ, बर' बाजार सोलोंसालिमा चिरांनि रकि नार्जारिनि बै समा बहा थांखो, क'क्राझारनि सोरांसार बसुमतारिनि सौहैगोन आं माबोला, क'क्राझारनि रिन्दाव बसुमतारिनि दाहा, गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि काति गासानि दाहा आरो बाक्सानि बनमालि दैमारिनि काति गासा खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथि बायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।